खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ आंनि sbbodo news चेनेलाव बयखौबो बरायबावनाय थाबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोननि थाखाय आं फिन गोदान खौरां लानानै फैबावबाय आसा खालामो खौरांखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांगोन। दायनानि सन्देहआव मानसि बुथारनाय जाथाय बे जाथाया चिरां जिल्ला रुनिकाटा पुलिस थानानि बेन्दोंआव थानाय खुंगिरि गामियाव जादों। 60 बोसोर बैसोनि बाले मार्दिखौ दायनि सन्देह खालामनानै हरनि समाव सिनाय मोनै सोरबा सुबुङा बुथारनानै दोनदों आरो बे जाथायखौ खौरां मोननाय लोगो लोगोनो ओनसोलाव दुंहाव थासारिया सोमजिदों। रुनिकाटा पुलिसाबो खौरां मोननाय लोगो लोगोनो मोनसे हानजा लानानै जाथाय जानाय जायगायाव नुजाहैदों आरो जाथायनि सायाव नायबिजिरनाय खामानिखौ मावहैदों। 60 बोसोर बैसोनि बाले मार्दि जाय दायनिनि सन्देह खालामनानै बुथारजादों बिथांनि गोथै देहाखौ दा पस्टमर्टेमनि थाखाय दैथायहरनाय जाबाय। ओनसोलनि सुबुंफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला कार्तिक मुंनि सासे सुबुंनि नखरनिफोरानो बे बुथारनाय जाथायाव सोमोन्दो थानो हागौ। बिथांमोनहा फोरमायथिनाय बायदिब्ला दान मोनसेसो सिगां कार्तिकनि बिसिया जिउ गोमादोंमोन आरो बेनि उनाव सानै फिसाफोराबो लोमजाबाय थादोंमोन जायखौ लानानै बाले मार्दिनिनो आखाइ दङ होननानै सन्देह खालामोमोन कार्तिकआ। बेनिखायनो कार्तिकआनो बाले मार्दिखौ मानसि हमनानै बुथारहोनो हागौ होननानै रायजो राजाफ्रा सन्देह खालामदों। नाथाय बेयो दासिमबो रोखा जाथ'वाखै आरो पुलिसाबो बे दायाव रावखौबो हमथ'वाखै। हाग्रामा महिलारिया NIA जों एरेस्ट खालामजानाय गिनानैसो BJPनि आथिंखौ हमदों। बे खोथाखौ बुंथिदों PTCनि लेङाइ गाहाय गबिन्द बसुमतारी बिथाङा। दासान्दि ससियेल मिडियायाव गोसारबाय थादों दि हाग्रामा महिलारि बिथाङा BJPजों एलायन्स जानो थाखाय स्रोदै सावरायलायनाया जागासिनो दङ आरो स्रोदै लोगो हमखुमागासिनो दङ आरो BPF दोलोआ जुदि BJP दोलोजों लोगो जायोब्ला UPPL दोलोआ खहा जागोन बायदि बायदि। बिनि सायाव बिथां गबिन्द बसुमतारीया बुंथिदों दि हाग्रामा महिलारि बिथांनि हालोदा दा मोजां नङा। बिथाङा NIAनि सिङाव एरेस्ट जाजानो गिदों जायनि थाखाय बेनिफ्राय रैखा मोननो थाखायनो BJPनि आथिं हमगासिनो दङ होननानै फोरमायथिदों बिथाङा। बिथाङा बुंथिबावदों दि BJPआ UPPLजों खमावबो 10 बोसोरसिम लोगो थानायनि खोथा होदों आरो बेनि सायाव UPPL दोलोआ फोथायनाय दङ होननानै फोरमायथिदों। बेनि अनगायैबो BJP दोलोआ BPF राजखान्थि दोलोजों माब्लाबाबो एलायन्स जानाय नङा होननानैबो बुंथिदों गबिन्द बसुमतारीया। गुबुन फारसेथिं राजखान्थियाव जानो हाथावै जेबो गैया होननानै बुंथिदों BPFनि MLA दुर्गा दास बर' बिथाङा। दा BJPनि सोरखार बेनिखायनो BJP सोरखारनि बेरेखा थांनानै खामानि मावनो हाया होननानैबो फोरमायथिबावदों दुर्गा दास बर' बिथाङा। बेनि अनगायैबो हाग्रामा महिलारि बिथाङा जाय सोरखार जागोन बेजोंनो लोगो जागोन होननानैबो बुंथिदों होननानै फोरमायथिबावदों बिथां दुर्गा दास बर'आ आरो राजखान्थियाव जानो हाथावै जेबो खामानि गैया होननानैबो रोखायै बुंथिबावो दुर्गा दास बर' बिथाङा। आसाम सोरखार आरो भारत सोरखारा गोसो जायोब्ला रन्जन दैमारिखौ उदां खालामनानै होनो हायो। बे खोथाखौ बुंथिदों रन्जन दैमारि बिथांनि उखिल मानास सरनियाया। मानास सरनिया बिथाङा मोनसे खौरांगिरि मेल खुंदोंमोन बेनि गेजेरजोंनो बिथाङा बेफोर खोथाखौ बुंथिदों। लोगोसे फोरमायथिबावदों दि थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव बिटिआर गोरोबथा जानायनि सिगां रन्जन दैमारि बिथांनि थाखाय बेल फाइल खालामनो आसाम सोरखारा मानास सरनिया बिथांखौ बिथोन होदोंमोन आरो 25 जानुवारियाव रन्जन दैमारि बिथांखौ बेलाव बख'नानै दिल्ली फारसे लांनानै 27 जानुवारियाव बिटिआर गोरोबथायाव सागान होहोदोंमोन। बेनि उनाव फिन रन्जन दैमारि बिथांखौ जोबथेसालियाव जोबनानै दोनदोंमोन। बिथांमोनहा सानदोंमोन दि रन्जन दैमारि बिथांनि थाखायनो बर'फोरनि गोलाव समनि जेंनाया सुस्रांजासिगोन आरो गोजोना फैसिगोन होननानै। नाथाय गोजोन गोरोबथाया लेखायाव लिरजादोंब्लाबो इमप्लिमेन्ट खालामजायाखै आरो इमप्लिमेन्ट खालामजायैनि थाखायनो गोजोननि खामानिया जोब्बाय होननानै साननो हाया होननानैबो फोरमायथिदों बिथाङा। बिथाङा बुंथिबावदों दि गुवाहाटी, क'क्राझार, बङाइगाव आरो बरपेटायाव बम बेरनायनि दायाव बिथांनि हेंथायै केसआ कर्टआव सोलिगासिनो दङ। नाथाय बेफोरखौ बिथाङा गाव हारसिंनि थाखाय खालामाखै बिथाङा बेखौ हारि सोमावसारनायनि थाखायसो मावदोंमोन। बेनि अनगायैबो रन्जन दैमारि बिथांनि दैदेननायावनो गोजोन गोरोबथाया जादों आरो गोजोन गोरोबथा खालामनाय रन्जन दैमारि बिथांखौ उदां खालामनो थाखाय रायजो राजाफ्रा दाबि खालामनाया जुक्ति दङ होननानैबो फोरमायथिबावदों बिथाङा। फोरमायथिबावनाय बायदिब्ला आयेन आरो जौसिन बिजिरसालिनि बायदिब्ला 14 बोसोरसिम जोबथेसालियाव थानायनि उनावसो रेहायखौ होनो हायो। नाथाय आसाम सोरखारा जुदि गोसो जायोब्ला रायजो राजानि दाबि खालामनायखौ मान होनानै केबिनेटआव स्पेसियेल एप्रुभेल लानानै रन्जन दैमारि बिथांखौ उदां खालामनानै होनो हायो। जायनाखि रन्जन दैमारि बिथांनि थाखायनो हाथियार दैग्रा आफादा हाथियार दैनायखौ दोनथ'नानै गोजोननि थाखाय ओंखारबोदों आरो रन्जन दैमारि बिथांनि उदां जानायावनो रायजो राजाफ्रा गोजोन दंब्ला बेखौ नोजोर होनानै भारत सोरखार आरो आसाम सोरखारा गोसो जायोब्लानो रन्जन दैमारि बिथांखौ निमाहा होनानै उदां अख्राङाव लाबोनो हायो।
जेरै गुवाहाटी हाइकर्टआव रन्जन दैमारी बिथांनि हेंथायै पेन्डिं जानानै थानाय एपिलनि सायाव बेल पिटिशन फाइल खालामोब्ला आरो बे बेल पिटिशन फाइल खालामनायाव भारत सरकार आरो आसाम सरकारा जेबो अबजेक्शन एबा हेंथा होआब्ला कर्टआ रन्जन दैमारी बिथांनो बेल होनो हायो आरो उदां अख्राङाव लाबोनो हायो। नाथाय सरकारा रेहाय होआब्ला आयेननि हेंथायै थांनानै रन्जन दैमारी बिथांखौ उदां अख्राङाव लाबोनो हानाय नङा होननानै बुंथिदों मानास सरनिया बिथाङा। टकिअ अलिम्पिक्स 2020आ मैया जोबनानै थांबाय। हारियानानि पानिपत जिल्लानि खान्द्रा गामिनि नीरज चोपड़ा बिथाङानो नायल' जाल' सासेल' जाय टकिअ अलिम्पिक्सआव भारतनि थाखाय सनानि मेडेल देरहासारनो हादों। जेभलिन खुबैग्रा नीरज चोपड़ा बिथाङा 87.58 मिटार जानथायसिम जेभलिन खुबैनो हानानै सेथि पजिशन आवग्रिनो हादोंमोन आरो भारतनि थाखाय सनानि मेडेल देरहासारनो हादोंमोन। सनानि मेडेल देरहागिरि नीरज चोपड़ा बिथांनो हारियानानि चीफ मिनिस्टार मनोहर लाल खट्टर बिथाङा 6 कोटी रांजों लोगोसे क्लास 1 जब आरो 50% रेहाय होनानै मोनसे हा होनो थाखाय फोसावबाय। हारियानानि चीफ मिनिस्टारनि अनगायैबो महेन्द्र ग्रुपनि चेयारमेन आनन्द महेन्द्र बिथाङाबो नीरज चोपड़ा बिथांखौ कंग्रेचुलेशन्स बावहरनानै XUV 700 गारि होनो थाखाय फोसावबाय। बेनि अनगायैबो मणिपुरनि चीफ मिनिस्टार एन बीरेन सिंह बिथाङाबो नीरज चोपड़ा बिथांनो 1 कोटी रां बान्था होनो थाखाय फोसावबाय। मख'नो गोनांदि अलिम्पिक्सआव जेभलिन खुबैग्रा नीरज चोपड़ा बिथाङानो भारतनि मादाव नैथि सनानि मेडेल देरहागिरि जानो हाबाय। बिथांनि सिगां बेजिं अलिम्पिक्सआव अभिनव बिन्द्रा बिथाङा राइफल गावनायाव सनानि मेडेल देरहासारनो हादोंमोन। रायजोआव फिन दुथांनि हेंथा एनकाउन्टार रिपर्टनि बायदिब्ला नगावनि सामगुरिनि खाथुवाल गेरुवा आथिनि खैरुल इस्लाम आरो फंबाय बुलबुल बिसोरो गोलाव समनिफ्रायनो गोबां आयेन बेरेखा खामानि जेरै सिखाव दाखायत खालामनाय, ड्राग्स फालांगि खालामनाय आरो बायदि क्रिमिनेल केसफोराव आखाइ दंमोन, जायनि थाखाय आसाम पुलिसा दुथांफोरखौ नागिरगासिनो दंखायोमोन। बे समावनो खाथुवाल थानानि असि आलोक दत्ता गुप्ता बिथांनि दैदेननायाव खैरुल इस्लामनि न'आव थांदोंमोन, जेराव खैरुल इस्लाम आरो साथाम गासै साब्रैया माबा मोनसे खामानि मावगासिनो दंमोन। पुलिसा फोरमायथिनाय बायदिब्ला पुलिसा खैरुल इस्लामखौ आखाइ दैखांनो थाखाय बिथोन होदोंमोन, नाथाय दुथाङा खुख्रि लानानैसो पुलिसनि सायाव गाग्लोबदों, जायनि थाखाय पुलिसा जिउ रैखाथिनि थाखाय खेबथामै गुलि गावनो गोनां जादों। पुलिसनि गुलि गावनायजों दुथांनि जिउ खहा जानायजों लोगोसे पुलिसनि गारि सालायग्रानावबो आथिङाव जोखोम जादों। दा ड्राइभार आरो सासे पुलिसखौ देहा फाहामसालियाव फाहामथाय होनाया जागासिनो दङ होननानैबो फोरमायथिदों। सा 32 NLFनि सोद्रोमाफोरा भारत भुटान सिमा झारबारि हाग्रा ओनसोलनिफ्राय मैया उदां अख्राङाव ओंखारबोबाय। थांनाय 22 जुलाइआव सोरखारजों गोजोननि थाखाय सावरायलायनो NLFनि गाहाय दैदेनगिरि एम्बाथाजों लोगोसे गुबुन गुबुन बिबाननि दैदेनगिरिफोरा उदालगुरि जिल्लायाव ओंखारबोनायनि उनाव थाबोनाय लिडार आरो केडारफोरा मैया नैथि खोलोबआव ओंखारबोबाय। क'क्राझार जिल्लानि झारबारि हाग्रा ओनसोलनिफ्राय सा 32 NLFनि सोद्रोमाफोरा आखायाव हाथियार बायदि लानानै ओंखारबोदों आरो ओनसोलनि रायजो राजाफोरा जै होनानै आर'नाइजों दुंब्रुदै बरायदों। मैयानि बे हाबाफारियाव NLFनि दैदेनगिरि एम्बाथा बिथांजों लोगोसे बक' आरो गुबुन गुबुन बिबाननि NLFनि सोद्रोमाफोराबो बाहागो लादोंमोन। खौरांगिरिनि सिगाङाव एम्बाथा बिथाङा बुंथिदों दि 15 आगस्टनि उन नङाब्ला सिगां गासैबो थाबोनाय NLFनि केडारफोरा फैफिनगोन। बलिउडनि मुंदांखा एक्टर अमिताभ बच्चननि बिल्डिंखौ बमजों बिरखारहोनायनि थाखाय फन हरनानै हुमखि हरनायजों लोगोसे इउनेस्क' वर्ल्ड हेरिटेज साइट छत्रपति शिवाजी महाराज टार्मिनास बायकुला आरो दादर रेलवे स्टेशनफोरखौ बमजों बिरखारहोगोन होननानै हुमखि हरग्रा सानै दुथांखौ हमनो हाबाय। दुथांफोरा अमिताभ बच्चननि बिल्डिंजों लोगोसे गंथाम रेलवे स्टेशनखौ बमजों बिरखारहोनायनि हुमखि हरदोंमोन। बेनि उनावनो मुम्बाइ पुलिसा सांग्रां जानानै दंमोन, मानोना 15 आगस्टआबो खाथियावनो दंसै। बेनिखायनो गोख्रोङै मुम्बाइ पुलिस, रेलवे प्रोटेक्शन फोर्स आरो माखासे एजेन्सिफोरा गोख्रोङै नायबिजिरनाय खामानिखौ मावदोंमोन। दा दुथां सानैखौ ठाणे जिल्लानिफ्राय हमनो हाबाय। हमजानाय सानैनाव दा सोंनाय फिननाय लानाय हाबाफारिखौ मावगासिनो दङ। हमजानाय सानैनि मादाव सासेया ट्राक ड्राइभार। टकिअ अलिम्पिक्सआ मैया जोबनानै थांबाय। जोबनायसिमाव इउनाइटेड स्टेट्सआ मोन 39 सनानि मेडेल, मोन 41 सिलभार मेडेल आरो मोन 33 ब्रन्ज मेडेल देरहासारनो हानानै सेथि फारियाव जायगाखौ आवग्रिनो हादों। चाइनाया मोन 38 सनानि मेडेल, मोन 32 सिलभार मेडेल आरो मोन 8 ब्रन्ज मेडेल देरहासारनो हानानै नैथि फारियाव जायगा आवग्रिनो हादों। जापान हादरा मोन 27 सनानि मेडेल, मोन 14
सिलभार मेडेल आरो मोन 17 ब्रन्ज मेडेल देरहासारनो हानानै थामथि फारियाव जायगा आवग्रिनो हादों। ग्रेट ब्रिटेनआ मोन 22 सनानि मेडेल, मोन 21 सिलभार मेडेल आरो मोन 22 ब्रन्ज मेडेल देरहासारनो हानानै ब्रैथि फारियाव जायगा आवग्रिनो हादों। भारतआ मोनसे सनानि मेडेल, मोननै सिलभार मेडेल आरो मोनब्रै ब्रन्ज मेडेल देरहासारनो हानानै 48थि फारियाव जायगा आवग्रिनो हादों। दिनैनि खौराङा एसेनोसै। खौरांखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानबा सानफ्रामबो फुंनि समाव खौरां मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौबो क्लिक खालाम। लोगोसे खौरांखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।